Jai bibar malah senai ini. Jai bibar malah senai. Kami saya tu makan 20 bulan, kami saya makan. Mana? Mana? Orai angginbe angge isi खालामनानै लानो थियारि जाबाय नै आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ अरायबो फरायना बिलाइसिदो जिउनि जुलि लानानै नों आफानि संसाराव आलो गोजोन रायजो जालांनो हानायनि नों आफा बोर बान्था सारस्रिहरदो आजाव आफा आंनि गोथार गोसोजों दायनिसो बिबार बावनायखौ दहाय गेजेराव Jai Sindur Punai ini. Jai Hoa Katanan Jauh Kuda Sindur Punai ini. akan berbaik menang